मोनसे गोग्गाथाव खौरां बाक्सा बरबरनि निहारिका बसुमतारिया मिस डिभाइन इन्डिया फेशन श'आव देरहानो हादों। बाख्नायजाथावदि निहारिका बसुमतारिया बरमा फरायसालिमायाव फरायबाय थानायजों लोगोसेनो मडेलिं खालामनायखौबो लोगोआव लाफाबाय थादों। गुवाहाटी रुक्मिणीगाव अडिटोरियाम हलाव खुंजानाय मिस्टार एन्ड मिस डिभाइन इन्डिया फेशन 2023 नि बादायलायनायाव बाक्सा बरबरनि निहारिका बसुमतारिया देरहासार बान्थाखौ आजावो। थांनाय 29 मे खालि लुइट फेशन स्टुडिय'नि बानजायनायाव मिस्टार एन्ड मिस डिभाइन इन्डिया फेशन श'आ खुंफुंजादोंमोन। बे बादायलायनायाव गोबां बादायारिफ्रा बाहागो लादोंमोनब्लाबो बाक्सा बरबरनि निहारिका बसुमतारिया गिबि उइनार टाइटेल एबा देरहासार बान्थाखौ मोनफुङो। मिथिनाय बादिब्ला निहारिका बसुमतारिया असम रक स्टार्स प्रेजेन्टनि मिस्टार मिस एन्ड किड्स फेशन श'आवबो मडेलिं अफ द इयार 2022 आरो ग्रेन्ड बाक्सा 2022 आव गिबि रानार आपखौ मोननो हादोंमोन। बे समाव मडेलिंआ मोनसे पेशन आरो प्रफेसर जानाया गावनि जिउनि थांखि होननानै फोरमायबावो निहारिका बसुमतारिया। आंनि मुङा निहारिका बसुमतारी एन्ड आङो बाक्सा बरबरिनि। आङो थांनाय 29 मे 2023 आवहाय गुवाहाटी रुक्मिणी नोगोराव जानानै थांनाय लुइट फेशन स्टुडिय'निफ्राय खुंजानाय मिस डिभाइन इन्डिया फेशन श'आवहाय आं उइनार टाइटेलखौ मोननो हादों। बेखिनियानो। बेयावहाय 100+ कन्टेस्टेन्ट दंमोन। बिसोरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदोंमोन। आसामनिनो उदालगुरि, क'क्राझार, चिरां बेफोरबायदि जायगानिफ्राय फैदों आरो। बे बादायलायनाया बुंनो थाङोब्ला मिस कन्टेस्टनि थाखाय बहुत टाफ जानानै फैयो आरोना। जोङो बहुत खस्थ' खालामनांगौ जायो आरो गासैबो खामानियानो खस्थ' मावनानैसो जाफुंसार जानो हाखायो आरो बेबायदि। आं बादायलायदोंमोन। बेयावहाय फार्स्टआव आङो मडेल अफ द इयारावहाय रानार्स आप मोनदोंमोन। बेनि उनावहाय आङो ग्रेन्ड मिस बाक्सायावहाय रानार्स आपमोन। एबार मिस डिभाइन इन्डियाआवहाय आं उइनार टाइटेलखौ मोननो हादों। नोंनि जिउनि थांखिया मा? आं सासे प्रफेसर जानो लुगैयो एज वेल एज ए मडेल। फैबाय थानाय समाव मडेलिंखौ माबायदि लांनो सानदों? मडेलिंआ आंनि मोनसे पेशन एन्ड प्रफेसरा आंनि एम। बहुत गोजोननाय मोन्दों, मानो होनबा जोङो ओरैबायदि खस्थ' मावदोंमोन आरोना। ग्रुमिंआवहाय सानसे ओंखामबो जानो टाइम मोना बेफोरबायदि, आरो हरावबो जोबोद हर जालाङो। बेखिनियानो मोनदों आरो बेफोरबायदि बाहागोखौ आं मालाबाबो नुफेरबायाखैमोन। फिसाजोजों लोगोसे थांफा आं बे बाहागोखौ लाफानानै बिराद खुसि मोन्दों आरो। नोंनि जि फिसाजोआ बेबायदि गेलेनायाव नों माबायदि थुलुंगा बा बेखौ माबायदि हेफाजाब होदोंमोन एसे फोरमायगोन नामा? आं बेखौ होनो खेलाया देरहानाय जेननाय थाखायो। इयाव जे बे खेलायाव जों देरहानांगोन देरहागोन बिदिखौ साननाङा, आरो देरहाबाथ' देरहाबानो देरहायाबो नों एख' दुखु मोननाङा। देरहानाय जेननाय बेनो जाबाय खेलाया होननानै बिदि बुजायो आरो। मिया बिराद बिदि दुखु जादोंमोन आं देरहानाय नङा, बिराद मानसि दं होननानै, खिन्थु आं देरहायाबाबो नों एख' दुखु मोननाङा, बाहागोथ' लानो मोन्दों ना बिदि आं बुजायदोंमोन फिसाजोखौ। खिन्थु लास्ट पर्यायाव देरहानानै बिराद खुसि मोन्दों आरो आङो। सोरनिबाफ्राय लाथ'नाबो होयो बा न'निफ्रायबो दाउ अमा फाननानैबो होयो। बेनिखायनो बेबायदिनो गथ'खौ बाहागो लानो होयो आरो बाहेरफोराव गथ'खौ लिंहरो, होमबाबो थाखा फैसानि गेजेराव जोंनि गथ'खौ हगार हरनो हाया आङो। नोंसा न'खराव माबायदि सोलियो? जोंनि न'खराव सोलियो जे आंबो दाउ अमा लायो, ओमफ्राय बिफायाबो गारि सालायो, बेनो आरो जोंहा बाहेरा इनकाम एख' गैया। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065, 8638054125, 6000410073, 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो Pioneer Academy
borma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।